जोबोद गिनो गोनां मोनबाय आरो टाउननि न'फ्राव थानायाबो सानफ्रावबाबो खाथे खुथे खुगा खाथेनानै फालें बक्सआव सोनानै बिसिनि खाथियावनो बिदि जाखांबाय। फालें बक्सआव सोनानै मालखौ खावनानै लांनाय ओमफ्राय मानसिखौ बेयावनो जोबनानै गालांनाय बोरैबा नागिरलाबायनायावसो मानसिखौ मोनफिननाय जादों आरो बिराद गिथाव बाथाव जाबाय बेखायनो लोगोफोर। हेल' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअखौ बयखौबो बरायना हरबाय। नोंथांमोना भिडिअखौ फोरमायोखि जे जोंनि बर'नि जे मोनसे जे न'खराव जे टाउनाव थाग्रा नोंथांमोन दा बिराद दुखुनांथाव जाथाय जे जालांबाय जोंनि बर' न'खराव मोनसे जे गंसे जे बर' न'खराव नोंथांमोन ओरैबायदि जे गिनांसिगौ आरोखि नोंथांमोन जे गिनांगौसो गासिबो गिजोबनांसिगौसो आरोखि नोंथांमोन जों बयबो गिजोबनांसिगौसो जों बेबायदि जे खामानि नेहाथ आखुनि खामानि बेफोरबायदि जे अयनाय गाज्रि खामानि मावनाय नोंथांमोन बिथांमोननि खाफाला मोजां आरोखि न'खरनि गासिबो सुबुंफोराहाय जे नोंथांमोन जे इसोरनि अननायाव बिथांमोननिया जे जेबो जायासै गाहामाव फैबाय आरोखि नोंथांमोन। सिगाङावनो जे बे जायगाया जादों नोंथांमोन जे बङाइगाव जादों नोंथांमोन बङाइगाव जे सोमदोन नोगोराव जे बेफोरबायदि जे खामानि जे बेफोरबायदि जे जाथाय जे गाज्रि जे जाथाय जे जालांबाय नोंथांमोन बेखौ आं डाइरेक्ट सिगांनो आं बुंगोन नोंथांमोन जे बे खामानिखौ बे गुन्दा बे दाखायतफ्रा जाहैबाय बर' नङा नोंथांमोन बर'नि खामानि नङा आरोखि बे गुबुन हारिनि बे गुबुन जाथिनि बे खामानिया 100% आंबो डाइरेक्ट जे बुंखागोन नोंथांमोन बे जे गुबुन हारिनिसो आरोखि बे खामानियाहाय नोंथांमोन जोंनि बर'आ बेखौ जे मावनाय नङा। नोंथांमोन जे बङाइगाव बायदियावहाय जे दाखायत जे सिखाव जे आसामनि टप नाम्बार 1आव जे बङाइगावआनो गोलैखायो नोंथांमोन जे बङाइगाव गोबां जे खोनानो मोननाय गोबां जे आं गोबां खोनाबाय सिगां समाव बे 2020निफ्राय गोबां खोनाबोदों आरोखि बे समनिफ्राय बांसिन जे ओरैबायदि जे बिथांमोना जे हिनजावफोर जे लामाजों थाबायनाय नुबानो जे सना गोदोनानिफ्राय साख'नानै लानानै खारनाय गोबां खोनाबोदों आरोखि जे रुमाव फैनानै खोरखि बुनाय सिख्लाफोर उन्दुनायावहाय अर बुनाय दा बेबायदि जाथाय जानाय गोबां जे आं मोनथिबोबाय आरोखि नोंथांमोन जे रियेल जाथायफोरखौ नोंथांमोन जे बङाइगावआव जानायफोरखौ बङाइगावआनो जे लवार आसाम जे बङाइगाव बे जायगायानो दाखायत जायगा नोंथांमोन आसामनि टप नाम्बार 1 बेयो दाखायत जायगाखा नोंथांमोन। दा गुबुन जाथिनि जे बिथांमोना जे बेबायदि जे गुबुन हारिनि मानसिफ्रा जे बेबायदि खामानि मावलांबाय नोंथांमोन बे गासैनिबो थाखाय जे उननि समाव गिनांगौ जाना फैगोन आरोखि नोंथांमोन जे नेहाथ जे बेबायदि जे खामानि मावबाय नोंथांमोन जे बेबायदि जे नेहाथ अयनाय खामानि जे थिंखियाव जे दै लोंग्रा जे दैखौ जों लोङो जेरै जों जाखां लोंखां जे दैखौ जों लोङो जों दैखौ गासिबो खामानियाव बाहायो दैया जोंनि एभ्रिथिं नङा होमबा नोंथांमोन जे बे दै थिंखियावहाय जे मुलि होनानै गालांबाय निसा होनानै गालांनानै जे बेफोरबायदि जि सिखाव खामानि न'नि गासिबो जिनिसफोरखौ जे लांजोबनानै लुट खालामनानै नोंथांमोन जे बिथांमोना खारबाय आरोखि दा नोंथांमोन दा थिंखिनि दैखौहाय जे आग्लायनायखौ जे बे सिखाव दाखायतफोरा जे हगारनानै गालांफिनजोबदों आरोखि थिंखिनि दैखौहाय जे बेवहाय जे मुलि होलांबाय जे निसा होलांबाय जे बिथांमोनाहाय जे गोबां जावलखदाव आरोखि नोंथांमोन इसोरनि अननायाव जे बिथांमोना जेबो जायासै दा गाहामैनो फैबाय आरोखि नोंथांमोन जे बेबायदि नेहाथ जे खामानि नोंथांमोनाहाय जे नायलांदों आरोखि जे माबायदि जे दाखायत जे सिखावफोरा जे दुथांफोरा जे माबायदि जे खालामलांदों जे गंसे बर' न'खरखौ नोंथांमोन जे नोंथांमोना नायनांगौ। जोबोद गिथाव बाथाव जाथाय जालांबाय नै लोगोफोर शुक्रबारनि मोनायाव बेंटल गेटनि सोमदोन नोगोर होननायाव आंनि बेवाइ बिजावजालि बियादै थायोमोन बे न'आव बेयावनो माबे समाव थिंखियाव फैनानै निसा होफैखो बे दैखौ लोंबाय ओंखाम ओंख्रि जाबाय बिसोरो साननिफ्रायनो निसा नांखाबाय मानो उन्दुनो ओंखारबाय थादों बेबायदिल' सानबाय रावबो सोंलायलाया जाहैदों। बेवायाबो अफिसाव थांबाय अफिसाव उन्दुनो ओंखारहैबाय थेन्थ'हैबाय आंनि बियादैयाबो स्कुलाव थांबाय स्कुलाव थांनायाव थेन्थ'नो ओंखारहैबाय थाबायनो उन्दुनो ओंखारहैबाय थाबाय बिजावजालियाबो न'आव थानायानो खामानि मावनायानो उन्दुनो ओंखारबाय थाबाय मानो बेबायदि जादों सानबाय थाबाय आंनि ओमफ्राय बिबनां सासे जोंहानि आजारफाखौ दोनलांनो थांदोंमोन बङाइयावहाय ट्रेनाव ओमफ्राय बेबो साहा खापसे लोंबोनाया बेहाबो न'आव उन्दुनो ओंखारफैबाय उन्दुफैबाय बेबायदिनो जाबाय नैबे दरजाखौ गासिबो ग्रिल ट्रिल हास'जोबदों आरो हाबनायाथ' खोरखिजोंसो हाबदों दा देखायगोन आं बै गारिखौ मानि खुलिजोबदों गासिबो गारनजोबखादों नैबेजों हाबदों आरो मेन हाबनाया बे खोरखिखौ एरख'नानै बेवहाय ग्रिल दंमोन ग्रिलखौ साफा हास'जोबदों आरो बेवहाय सोरनिबा सियार बोराय लानानै सियार बोरायजों गाखोनानै हाबदों नै बेजों गाखोनानै हाबदों ओरैबायदि गिथाव थाव जाबाय
एथ' गोजौआव दोनो सात मोनथाम जाबाय बेयावसो दोनहैयो थिंखिखौ माबोरैबा गाखोनानै बे थिंखियाव बेबायदि निसा होनानै दोनखो खावखां आरिखां दै थिंखिसेखौ गासिबो आगारनानै गालांजोबदों आरो थिंखियाव दै थोबसेबो थायाखै टेस्ट खालामनानै नायजानो गिखो ना माखो बेखायनो जों मिथिनानै मोनबाय दै थिंखियावनो होदों बिसोरो बांद्राय जायोबा मानसिया थैलायोबा दिगदार जागोन साननानै दै थिंखिसेखौ आगारनानै गालांजोबदों जगाव दङमोन ओमफ्राय दा बथलाव दङमोन दिनैनि गेजेराव मोनथिगोन आरो टेस्ट नायनायाव मा मोनो दा मानसिनि जिउ जिबना बासिबाय बेनो जथेस्थ' होननानै साननानै लानांसिगोन आंनि बेवाय बिजावजालिनि बियादैनि जिउआ बासायबाय बेफोरबायदि रां रुफा सना रुफानिफ्राय मानसिनि जिउ जिबना फिसासिन जानो हाया मानसिनि जिउ जिबना अरायबो गेदेरसिन मानसि थांनानै थायोबा बेफोरखौ सानसेबाबो सोरजिफिननो हागोन बेखायनो आङो इसोरखौ रोजा रोजा साबायखर बावबाय जेनेबा मानसिनि जिउ जिबना बासायनायनि थाखाय जोंना बियादैया सिरि मोनदोंमोनबो जाहैबाय एसे ओमफ्राय गोदो मोनदों निसा नांनायजों ओमफ्राय जेबो होख्रावाखै मायाखै फैग्रा लाइट सुफैखादोंनोबा लाइट सुबाथाय जोंना बियादैया सिरि मोनखायो ओमफ्राय ग्लोब खाख्रुबनानै थादों बे गथ'आ ओमफ्राय गाव उन्दुनाय खरसायावबो माबा माबि नागिरदों थेवबो जेबो होख्रावनो गाबख्रावनो बायखोफैयाखै आरो होख्रावनायबा आरो दिगदारसो जागौमोन बेनो मोजां जादों सिरि सिरि थानायानो दा जोङो जोबोद गिनो गोनां मोनबाय आरो टाउननि न'फ्राव थानायाबो सानफ्रावबाबो खाथे खुथे खुगा खाथेनानै फालें बक्सआव सोनानै बिसिनि खाथियावनो बिदि जाखांबाय फालें बक्सआव सोनानै मालखौ खावनानै लांनाय ओमफ्राय मानसिखौ बेयावनो जोबनानै गालांनाय बोरैबा नागिरलाबायनायावसो मानसिखौ मोनफिननाय जादों आरो बिराद गिथाव बाथाव जाबाय बेखायनो लोगोफोर